फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। बिटिआरनि क'क्राझार जिल्लानि मोसानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय इन्टेन्सिभ सामार डान्स केम्पखौ खुंनो लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिय'आ गासै 16 साननि हाबाफारिजों इन्टेन्सिभ सामार डान्स केम्पखौ खुंनो साखाफारा जानाय नुनो मोननाय जादों। क'क्राझार सोहोरनि जेडी र'डआव थानाय आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडिय'आ फैगौ 5 जुलाइनिफ्राय 23 जुलाइसिम इन्टेन्सिभ सामार डान्स केम्पखौ खुंनो बे समनिफ्राय साखाफारा जादों। जुदि गोसो गुदुं सुबुंफोरा बे सामार डान्स केम्पआव बाहागो लानोब्ला नैबे जानबुं नाम्बाराव 7637814894 आव थोंजों सुरा लानो हागोन होननानै मिथिहोनाय जादों। दानिया फैदों बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जोंनि खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों मा फोरमायो जों आबुङै मिथिनो लानि। माने दा अफार सोलिगासिनो आरोना 30 जुनसिम जों माने अफार दोनदों। 30 जुनाथ' समफोरसिम जोब्बायानो, समफोरसिमल'सै। 30 जुनसिमावहाय जोङो अफार दोनदों आरोना। बे अफारखौ नोंथांमोना जोंनो फन खालामनानै मिथिनो हागोन बेसेबां अफार होदों। ओमफ्राय 1 तारिखबा माने एसेबाबो फिसआ बारा जाहैगोन आरो। स' जोङो 5 जुलाइनिफ्राय लानानै 23 सानडे गेलेहैयो ना 23 आव जों माने मोनसे प्रग्राम लाहैगोन आरो। कम्पिटिसन, सार्टिफिकेट होनाय, श'केस बायदिसिना थाजोबगोन आरो बेवहाय मास्टारनि मोसानाय बा स्टुडेन्टफोरनि मोसानाय बे गासैबो थाहैजोबगोन आरो लास्टआव। थ' बेनो आरो 16 डेज इन्टेन्सिभ डान्स वर्कशप जाहैबाय आरो बे 16 डेजनि थाखाय 5 निफ्राय लानानै 23 सिम जाहैगोन आरो। एज लिमिटआ बेनो सिनियर किड्स लानाय जागोन जोङो। एजआ सिनियर किड्स बुंनो थाङोब्ला बिदिनो 7-8 बोसोर 7-8 बोसोर आरोना। मोजां बुजिनो हानाय जाहाथे माने जोंनि बुजायनायफोरखौ बुजिनो हानाय, एसे खालामनो हानाय माने उन्दै जुनियर किड्सफ्राथ' माने गेलेसो मोसायो नालाय। जोङो बेनि थाखाय माने जुनियर किड्सखौ लानाय जायाखै। सिनियर किड्स थाबाय प्लास एडाल्ट थाबाय आरो माने बैसो गिदिर जानायफोर जेसेबांखि गिदिर बैसो जादों आरोना। स' बिसोरो मिक्सआप जों माने फोरोंबाय आरो आलदा बेट्स लानानै जों फोरोंनाय जागोन आरो बेखौ। सानसेयाव जोङो 2 आवार्स प्लासबो जानो हानाय। जों माने बेवहाय डिसकासन खालामगोन आरो प्लास जोङो स्टेप्स बायदिसिना बेसिक्स बायदिसिना मोसानाय फोरोङै जोङो बिदिनो डिसकासनबो थागोन नालाय 2 आवार्स प्लासबो जानो हानाय आरो सानसेयावहाय। डेइलि जागोन आरो माबानिफ्राय लानानै मानडेनिफ्राय लानानै सेटारडेसिम डेइलि जागोन। खालि सानडेल' बाद जाहैगोन आरो डेइलि जागोन। थानायनि सुबिदाथ' जों माने थानायनि सुबिदा जों खालामोब्ला माने गोबां माबा दङ, खरसा दङ एक्सुवेलि। नाथाय बेखौ जों सानो जोंनि पाब्लिकफ्रा माने बेखौ माने होनो हानाय नङा आरोना बे खरसाखौ। ओंखायनो जोङो थानायनि सुबिदाखौ जों खालामथ'वाखै। जेलानाखि जोंनि एरियायावहाय जेनेबा गोसो गुदुं मानसिफ्रा जेलानाखि उन समावहाय ओंखारहैगोन बा लोब फैनानै मानसिफ्रा सोलोंफैगोन अब्ला समाव जोङो माने माबा मोनसे माबा लानो हानाय आरो जोङो बिनि थाखाय इनिसियेटिभ लानो हानाय, थानायनि बेब'स्थाखौ खालामनो हानाय। नाथाय नोंथांमोना जुदि सोरबा गोजाननि बा बाक्सा, उदालगुरि जिखुनु गोजान जायगानिफ्राय जुदि फैयोब्ला पिजिआव थानो हागोन आरो। जों पिजिखौ रायज्लायना होगोन। मानो होनबा 16 डेजनि पिजिआव मा बेसेबां लानोना 3000 बेफोरबायदि लाहैनो हानाय, जानायजों लोगोसे 3000आव जाहैनोबो हानाय आरो। जाय गोसो गुदुंथार मानसिफ्रा बेफोरबायदि खालामनो हागोन आरो। एडमिसना माबासिम लाहैनो हागोन 4 जुलाइसिम लाहैनो हागोन। जोङो 5निफ्राय जोङो अलरेडि स्टार्ट खालामो नालाय 4 सिम जाहैगोन आरो। ओमफ्राय 1 तारिखनिफ्राय लानानै 4 सिमावहाय अफार मोननाय नंला आरो। माबासिमाव जाहैगोन बे अफारा 30 जुन नैबे समफोरसिमावनो जोबहैगोन आरो जोंनि अफारा। लिमिटेड सिट जागोन। स्टुडेन्टफोरनिफ्रायथ' जों जोबोद मोजाङैनो रेसपन्स मोनदों एक्सुवेलि। पेरेन्टसफ्राबो बिराद माने हेपि जानानै आरो मोजां मोनलांदों पेरेन्टसफ्राबो। खिन्थु जोङो अलरेडि जाय सामार लाफैदों थांनाय बोसोराव बिसोर दा जोंनिनो स्टुडेन्ट जानानै दं। मानो होनबा बिसोर नागारनो हायासै आरो। जे खेबसे फैबाय माने नागारनो हायासै। आरो सामारनि जों थांनाय बोसोराव फुल्लि 1 मान्थ कमप्लिट लादोंमोन आरो। ओमफ्राय बेवहाय गोबां गथ'साफ्रानो माने सिनियर किड्स आरो स्पेसियेलि गथ'साफ्रा माने बिराद डेभेलप जादों आरोना। दा डेभेलप नोंथांमोना माने जोंनि स्टुडेन्टफोरखौ नुयोब्ला नुगोन आरो बेसेबां डेभेलप जादों। स' बिराद मोजां रेसपन्स मोनदों जोङो पेरेन्टसफोरनिफ्रायबो। ओमफ्राय जोङो बिदिनो भिडिअ शुट लाहैदोंमोन थांनाय बोसोराव। खिन्थु देग्लाय माने थांनाय बोसोरनिफ्राय अनेक गिदिरसिन जों लाहैनाय जाबाय आरो। बिदिनो एभ्रि इयार जों खालामलांबाय थागोन नालाय बुस्थुखौ सिजन 3, सिजन 4 देरलांगोन आरो। उन समाव जोङो माने गोनांथि जायोब्ला इन्टारनेसनेलबो लाबोनो हानाय आरो जों आर्टिस्टफोरखौ।
बेबायदि थागोन जोङो ब्रान्स खालामनायनि प्लानिं दङ दतमा बेबायदिनो सापागुरि चिरां बेफोरबायदि लासैनो जालांगोन बेयो अनेक गिदिर प्लानिं दं आरोना लासैनो नोंथांमोना नुलांगोन आरो। नमस्कार सभी लोगों को। तो आप लोग को पता चल ही चुका होगा कि हम लोग ये आज का प्रेस मीट किस लिए रखा गया है। हम लोग का आर्ट एंड मोशन डांस स्टूडियो की तरफ से हम लोग 16 डेज़ का इंटेंसिव समर डांस कैम्प ऑर्गेनाइज कर रहे हैं, जिसमें हम लोग प्रोफेशनली डांस और नॉलेज के साथ साथ कोरियोग्राफी कैसे करना है एंड देन टेक्निकल ट्रेनिंग और कंपटीशन, वीडियो शूट, शोकेस, सर्टिफिकेशन एंड डांस कैरियर गाइडेंस। तो आप लोग को डांस से कैरियर कैसे बनाना है, कैसे आप लोग डांस के साथ अपना कैरियर बना सकते हो, उस चीज़ के बारे में हम लोग आप लोग को अच्छे से गाइडेंस देंगे। तो जिसको एकदम डांस में प्रोफेशनली सीखना है, आप लोग हमारे दिए गए नंबर में कांटेक्ट कर सकते हो 8838874462, नहीं तो 7637814894। इस नंबर में कॉल करके आप लोग अपना सीट जल्दी से जल्दी बुकिंग कर लीजिए। और हम लोग का लिमिटेड सीट है, तो आप लोग जितना जल्दी हो सके हम लोग के साथ कांटेक्ट करके अच्छे से डिटेल्स को ले सकते हो। रजिस्ट्रेशन हम लोग का 30 जून तक हम लोग का ऑफ़र चल रहा है अभी। तो अब उसके बाद 1 जुलाई से 4 जुलाई तक आप लोग का ऑफ़र नहीं रहेगा। तो जिसको ऑफ़र में करना है तो आप लोग जल्दी से जल्दी कर सकते हो। और समर कैंप स्टार्ट होगा 5 जुलाई से। समर कैंप स्टार्ट होगा 5 जुलाई से लेके 23 जुलाई तक। तो आप लोग आइए, हम लोग के साथ ज्वाइन करिए एंड रावनिखौ दान। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।